आयै सना मोजां नुथारबाय मा साल'ल' जों सानैयाथ' फाथालसे जन्म होखांनाय एकदम बुरि होदों फरायनाय मोनसे गोदान बाथ्रा नोंथांखौ फिन खेबसेयाव फरायबावबाय सबाय माजि जि फरायनाय महर नासिनाफोर दामगै इनिफ्राय ब्लगफोरा जोबोद होलांबाय जाबाय हानायनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इन्टारेस्टिं माने दिनै एसे कठिनानो जागोन आंनि थाखाय माने नै इफोरबायदिनो बिमाफोरनि थाखाय आरोना ओंखाम जानो नेगासिनो दङ ओंखामाबो माजों जागोन गाइखेरजोंसो जाबावगोन आरोना ओंखाम गुदुं गाइखेर गुदुं अग्लिनानै जा ओमफ्राय मा होननानै बुङो सुनाफोर ब्लग बानायाथ' आं बिराद गोबावानो जाबाय बैसागो जानानै सेस गोदाम सुनि नांनायसै आंना एकदम माने ब्लग टक गैला लोगोसेयैनो जाखिनि भिडिअ एसे लानानै फैदों बेखौ सोनानै दोनसै नोंथांमोना नायलागि दानाय होननानै साननाया फैनानै आरो हनै माबा सावथाल दावरावनो माबा दावरावनो गैया नै दानो सुइनो दं आरोना थ' लाखानाय भिडिअबो दंमोन थेवब्लाबो दिनै एसे लाथावथाव मोननानै आङो केमेराखौ अन खालामबाय आरोना फिसाजोनि मा होनो ओंखाम दौनाय फावैनो ओमफ्राय स्कुलाथ' दाखालिनो खुलिदों गथ'ना ओमफ्राय मा होननानै बुंनो आरोना सुनाफोर जि लोमजादों बे गथ'आ मोदोम गुदुं दुंखावनाय अबाहाय मोदोम दुंखावनानैहाय गोबा गुलायदों आरोना हरावनो बे जाहैबाय मा रबिबारनि मोनायाव ओमफ्राय समबाराव स्कुलाव थांनो लागामोन मा सना थांनो हायासै थिग दा ओमफ्राय मंगलबाराव बन्द' एसे राखांदों एसे दुरबलबो दङ बे मानसिया थांनो होननानै एक्साइटेड जानायखाय आङो लांनाय नायनोसै आरोना ओमफ्राय बारा गोबाव लाखायाखै दसेल' लाखादोंनो ओरैनो एसे सिनाखि परिचय माने गेलेनाय मानाय खालामदों आरोना बिदिनो खालामगोन होननानै खिथाखादों जेनेबा मेसेजावबो दे बेखौ जाजोबगोरदो आवगोल आइया जाजोबाबा बोरै लायनो गाइखेरा एसेल'सैना ओमफ्राय मा होनो बिदाखौ दोननानै फैबाय दानिसो आरो थांबावदों बिमा बुरिया माने एसे लेट जादों आरोना बिसोरनिफ्राय 1 घन्टा लेटआवसो बिसोरखौ लानो नागिरदों ओरैनोथ' समान समानानो लायो गेदेरजों उन्दैजों थ' येस सुनाफोर बिदामोननि स्कुलावनो आं फिसाजोखौबो जइन खालामबाय उफाय गैया अबावथ' आलदा जुदा लांबावनो दा लांनोसै आरोना रेडि जानोसै फटाफट दोननानै फैबाय आंबो फुङावनो दुगैस्रां लोबस्रां ओंखाम संबाय फिसालानो बुट आलु ओंखाम एवनानै हरबाय थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिन बोसोराव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बिमायाबो दांखोलोर जानानै दंथारो ओमफ्राय नै सासेयाबो स्कुल थांगोन ना थाङा सना थाङो गावथ' बिराद एक्साइटेड नाथाय मा खालामनो दैयानो बोरैबा दुब्ला नेरखांनाय गाबखेंनायसो जागासिनो आरोना लाजि नाङा दे नाम सोंबाथाय खिन्था दे आया दे ओमफ्राय नों लोगोफोर जादो नोंबो लोगोफोरनाव सोंदो व्हाट इज योर नेम माय नेम इज टिना ब्रह्म होननानै दे लाजियो खानायखौ दाखाम आं गुरैसो खालामखादों खानाय खानबाथाय जायमोन जासिगोन बा बानो हागोन बे दा माखौ लागोन माखौ मागोन जेबो खिथाथ'खायाखै ओंखायनो दे मारिदो दे मोजाङै ओरैनो राइम्सखौ हरबाय ओमफ्राय ओरैनो कपि गांसे हरबाय सोदो वा नायनोसै मानसिखौ आं आरो बेयाव सुबोलायगोन दैयालाय दै बथला नै दै बथला नाम देरखाबाय गोमायोना बिसोरो लानो रोङा बायद'फोरा बोरै मिन्थिनो जोंना हले खोमानाय नङा बायदि मोनदों आङो गथिथार बियो बुरजा लानो हाया सना आइयाव नै हेरबायना गनोसै लोखि आयै येस थ' आंनि फिसाजोआ नार्सारियाव गाननांगौ बेखौ स्कुलनिफ्राय हरनायसै नालाय गाननांगौ दे ओरै गाननांगौ बेखौ जाबाय आं लानोसै दैखौ मा नों लानो हानाय नङा हो अजन जागोन ना गिलिर जायो दे फ्लाक्सआ एसे देरद्रायदों हनै स्मल लेटारखौ बायफिननांगोन सोग्रा दङ आयै सना मोजां नुथारबाय मा साल'ल' बा नै स्कुटि दोननाया जा बालायानो सिबस्लाबनो हाला थांसै फैदो फै आयै मोजां नुथारदोंबा सोनानै गेटआव नेगासिनो आरोना ओरैबादि समस्या गाबगु खुगुनो मालाय बिसिना गाबाखै ओमफ्राय जों बुरि हदं आरो उन्दैखौ लाबावबायनो थाखोसेबाव फाला मोनसे फिसाजो फिसाला देरग'नानैहाय दासो बुरि हदं फिसा सानैखौ नार्सारि लाबावबाय जोङो उफाय गैया
ओमफ्राय दिनैथ' बहा फरायनो नै बेग थेग हरफाफिनबायसो आरोना सिस्टारा गाबनानै सेल-सेला जोंना आयौ थ' नेनोसै 1 घन्टाल' जागोन नालाय गाबगु खुगु जाय बारा गाबदों बेखौ एसे आखाइ हमनानै बेरायहोदों सिस्टारमोन आन्टिमोन बायद'मोनहा आरोना जोंनाबो ओरै राउन्ड मारिनानै थांबाय थेवबो सिरि थाया आरोना बास फैफानो खोनाखादों आङो दादा गियानजों जिरायदों सेस जिरायदों ओमफ्राय फज'दोंमोन जिरायगोनसै जिराया नै बिसिना मालाय गाबाबो मायाबो लरेटबो गैया जै जेराव फज'दों बेयाव जिरायनाय आसोला जोंना मा जानानै उजिनायसो मालाय टेलिफननि रिंटनाबो इयाव नेथ'नोसै जोङो बिमाफोरा सिङाव दङ जों सानैयाथ' फाथालसे जन्म होखांनाय एकदम बुरि होदोंना ओमफ्राय दा गोदान लाबोनाय उन्दै गथ'फोर आरोना सब बिनानाव जाजोबगोन जोङो गासिखौबो मा होननानै बुंनो हाबजेननायनिफ्राय ओंखारजासिम गाबनानै आंनि फिसाया मेगनाव बुथेजोब्बाय नों गाबाखैना सुनाना बे गाबा जेन्टेलमेनसो जोंहा नै माबायाव सोलायलायनाय हाला आङो नै बुथेजोब्बाय बबेथिं आइ आफा आदा बाजै भगबान नै गाबोन फैगोन ना फैया फैगोन ना मा फैगोननो ओंखारखांबाय नालाय नोंहा फैया गाबोन फैगोन ना फैया गाबोन स्कुलाव बेलुनखौ सबसे फार्स्ट फैनानै लानांगौ गाबोन दे बेलुनखौ लाफै नों मोननै होनबाथाय थिनानै मोनसे दे है नों लेट फैबाय नालाय दे थ'दो थांसै जों गाबोन थाब फैनानै बेलुनखौ लागोन दे मा दे खोनाबाय थाब गोलोमफुजोबनाय आयौ भगबान थांदो थ' होनदो मा दै लोंनो न'आवनो माथो गाबनाय थ'आयो मोदैजों मोखांजों बुंग्रायजों बुंलाजों जाजोब्बाय मानसियानो दैयानो दै लोंदो दे बे खुयाव सोनाङा गाबोन गाबनाङा दे मा सना मा खालामनो जि बोरैबा मोनलायदां गेट फिसासिम खारबोथारबाय बियो आंखौ नुहुरबाय नालाय गेटआथ' ताला मारिनानै दाना साबि लायनो होननानै थांफिनबाय आन्टिजों गायनानै लांबाय फैयासै दसेनो आंखौ बेयाव दंना मिन्थिबाय खारबोबावबाय दै बथला लायनो थां होननानै दै बथल लायनानै थगायजाबावबाय मा होनबावनो रुमखौनो मारिनानैसो दोनखादों खोमा ओमफ्राय रुम मारिनानै दसे खेवबाथाय जालासो आरो बारनजोबसै एम्बुफोर फारफार बारननायफोर बादि हाबाब जालाहाय थथम माबो बिसोरखौ गाबोन गाबनांला दे मादे सना दे गाबखाला जोंनि नानिया मोजांखासो थ' गरम मोनबाय ओमफ्राय नै एसे हब्रा गाबनायनि खोथा गोलोमजोब्बाय आरो नै बिखुंथिं सिमिसानो सिजोबलायबाय नै जारलासोहाय देहा सुगैजों जाबजों गावनो जि मिनि थांनो एक्साइटेड जाबाय दै बयबो होंगो दोंगो गाबनायखौ नुहैबाय होबाय गाबनाया बेसो रासिन जाबाय A to Z थांनायनिफ्राय फैजासिम गाबनाय दे मादै दसे फोद्दा थाथ'दो सना दे मेंलायलायबाय नों गाबनानै हो आहाबो मेंफालाय लांबायसो बिनि गाबगु फुगुआवनो आरोना दै लोंनो मा दै लोंबावनोसै दहायथ' नोङो दै लोंनानै आराम थानांगौ गाबबाय थायो हब्रा दलर जिरायनोबो गाबा दरजा खुलिबाथाय बाहेरायावसो खारनानै गाबबावो जोंनाथ' बाहेरायावसो ओंखारस्रोलायबावो न' सिङाव थानांगौ दे मा दङहाय बेफोरखौ लांबाय थानांगौआबो बिमाया ओमफ्राय ओरैहाय दालि सबाय बिमा आलु बुट एवखांबाय आरोना ओमफ्राय पटलबो एवखांबाय ओमफ्राय दसे आंजोंनो खुसुर खासार खालामबाय दसे गेलेबाय ओमफ्राय दसे लेखाफोरखौ बहनस्रांजोबनानै नायबाय ओमफ्राय उन्दुलांबाय सिबाय टिभि नायै आरोना मा जाखैलाय गाबबाय बायनानै मेंगुबायनानै उन्दुलांबाय दे उफाय गैया अयभास खालामाबाबो जायाना गाबो होननानै लाङाबाबो जानाय नंला मालाथो मोनबावनो ओमफ्राय आं मालाय ब्लगखौ मानो गोलाव खालामबावनो दिनैनि हालदा बिदिनो थांबाय बे हिसाबै आयौ स्पेपना फेलन ओंखारलायो
खुरै नांगौबा मोना नालाय ओंखायनो बायनो थेब्ला बायनानै लाना मालाबा गेवसो हाबसिगोन खोमा दिनै हालदा माने आंना बिदिनो थांबाय नालाय बेखौनो फिसा खानानै दोनलायबाय ओमफ्राय गाबुफोरखौबो एसे गथ'फोरखौ गाबस्रा गाबस्रिफोरखौ एसे ब्लग लानो सानदोंमोन उनाव खर'आनो गरम मोनबाय आरोना फिसा दिनै एकदम हब्रा हब्रा गाबनायखौ नुनानै गोलोमफुलायनाय गुंग्रायजों मोदैजों गोलोमदैजों है बबाव मबाइल बबाव मा मारगुलि आरोना टिउसनाफोर नार्सारियाव एडमिसन लाबाय माथो होनबावनो माने लोमजानायाबो माने दाख्लै बैसागोफ्रावबो बिराद आइसक्रिम जाबायना गुसु गुलानो आरो बेयाव फैनानैबो बे नेट बन्द' जालायलायबाथाय फैसा नागिरहैनाय एटिएम गंफ्रोमबो फैसा नागिरनायाव अखा मिजि मिजि लोगो मोन्दों बेयावनो गथ'आ लोमजालायबाय आरोना आंनि केयारलेसावनो उन्दैया लोमजानाय होननानै बुंनांसिगोन माथो खालामबावनो आरो दाख्लैबो हमथास्लाबनो हाया आइसक्रिम जानायफ्रा बिमाय सासेजों थाङो बेजोंबो जायो बिमाय सासेजों थाङो बेजोंबो जायो बिबैनाव फैसा बिनानै बिनानाव जायो ओरैबायदि अबस्था आरोना थाथोंसै बोथोरा सोलायनानैबो एसे लोमजाखायो दा पटखरिया गरम फैबायना बोथोरा स्र' जानानै लोमजानानै थाखाथारथोंसै माथो होनबावनो टिउसनाफोर जायफोरा आंनि बेखिनि फिसा ब्लग सेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच